थारैनो गोजोननाय मोन्दों बेहाय मोनफैनानै 1 नं टटलापारा गामि नाङैनो बिथांमोना मागो नङा एक्चुअली बियो मागो फोरबोजोंनो लोब्बा लाखिनानै बिथांमोना जिनिखि लावखार खाजा जानाय लावखार ओंखाम जानाय बेखौ रायजो नाङैनो फालिदों आरो बिनि जिहेतु बियो फैगौ समबारैसो जाहैगोन जिहेतु साननैनि आगोल बिथांमोना गेलेनाय रोजाबनाय मोसानाय हाबाफारि बेजों लोगोआव लाफादों बे थारैनो थुलुंगाथाव मोनसे हाबाफारि बिथांमोननि जि सोरजिलु गोसोजों माने साननायजों बे हाबाफारिखौ लादों बे दिन्थिफुंनायखौ लादों बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव मानो होनब्ला जोंहा मोनबा फोरबो दोङो बे मोनबा फोरबोनि नैबे जोबथा फोरबो मागो फोरबोआ जोंनि थाखाय माने थारैनो रंजाथाव गोजोनथाव आरो बे फोरबो फालिनायखौ बिथां 1 नं टटलापारानि गामिनि रायजो राजाफ्रानो बयबो माने ज'ज'यै जिनिखि सोरजिलु गोसो लानानै एबा बायदिसिना एर'प्लेन बानायदों आगोलनि बायदि भेलाघर मेजि न'खौ बानायदों थाग्रा न' बानायदों रंजानायनि जिनिखि मोनसे थासारि नांगौ बेखौ बानायना लादों बिथांमोना हाबाफारिफोर दङ बा नेम निथिफोर दङ फोरबोफोर दङ बेफोरखौ फालिनायखौ नुनो मोना मा बुङो बेथ' नंगौ बेयो मोनसे ग्लबेलाइजेसननि मोनसे एफेक्ट गुबुन माने जोंनि ओनसोलानो जाहैबाय गुबुन हारि माहारिजों थाफानाय मोनसे सिथाबफानाय मोनसे ओनसोल बेखायनो गुबुन हारिफ्रा जेरैबायदि माने फोरबो एबा फुजा फाथल फाथियो बेनिजों लोगोसे बेयावबो जोङो थांफाया बा जोंनि मानसिफ्रा थाङालासिनो थानोबो हाया मानो होनबा परिबेसानो बिदि मोनसे सृष्टि जाना होयो बेखायनो बेयाव जों होबथानायनिबो खोथा गैया खिन्थु जोङो बांसिनै बर'फोरा गुबुननिखौ आजावना लानायाव बा गुबुननिखौ नकल खालामनायाव एसे बारा एक्सपार्ट बायदि जाना थायो जोंहानो दंखायो दिनै जोङो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आजौमोनानो जोंनो भेलाघर बानायनानै लावखार खाजा जानाय मोनसे बे डिसेम्बर जानुवारि फैनाय लोगो लोगो मागो दमासि फैनाय लोगो लोगो मोनसे जानायनि उखैनायनि मोनसे माने देहायारि मोनसे थासारि फैयो बे देहायारि मोनसे माबायाव समाव उखैनाय बा जानो गोसो जानाय समाव जोङो बेजों लोगोसेनो गोदान बोसोर होननानै इंराजि गोदान बोसोर जानुवारि 1 तारिखनिफ्राय एबा डिसेम्बर जोबथा सप्तानिफ्राय मानसिफ्रा पिकनिक थांनाय बहाबा माने रंजानो थांनाय दैमायाव हाजोआव पिकनिक जानो थांनायखौ जोंनिफ्राबो बारग'वाखै बिनिफ्रायबो बेयावबो जोङो माने थांफानो गोनां जादों बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथावना नङा खिन्थु बियो बांद्राय जानो हमदों बेखायनो जोङो खावलायदों जे बेफोरनिफ्राय जिहेथु जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माने बर'फोरा मोनसे आसार खान्थि बायदियै भेलाघर लुनानै एबा लावखार जानाय मागो फोरबोआव बे मोनसे परिबेस थासारि दंखायो बेखौ जोङो खालामनांगौ बे गोमालांनो हमदों जोंनिफ्राय बेखायनो दिनै थारैनो नैबे फैनानै बेखौ नुफैनानै आङो गोजोननाय मोनदों आरो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों मागो फोरबोनि बयनिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय बावदों लोगोसे खावलायनोबो सानदों जाहाथे बे मागो फोरबोआव जानाय रंजानायजों बांद्राय खालामालासेनो बेनि मोनसे सोरजिलु मोनसे आदब खायदाजों जोङो फालिनांगौ आरो रंजानाया थानांगौ खिन्थु रंजानाया बांद्राय जायालासेनो बे लोंनायजों बांसिन गब'आलासेनो जाहाथे जोङो मोजां गोजोन थासारि